Good morning everyone. Hello everyone. Welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन. बेवहाय माने सासे बांगाल मानसिखौ मोसाया अरख्लाबनानै नैबे खावलाय सावलाय होजोबदों आरोना नै बिथिंजायनिखौनो खावलाय आगदाना आखि साइडमोनथाय बिसे फारसे अरख्लाबजोबदों मानसिया दा गैला आरोना बियो थैबाय मानसिया. ओमफ्राय आरो सासे हिनजाव मानसिखौबो अरख्लाबबावदों जाहैदों आरोना बेबो थैबायनो. सानै मानसि आं खोनानो मोननायाव दा थैबाय आरोना. दा मोसाया ओरैबायदि माने उतपात खालामगासिनो दं मानसिफोरखौ. अरां नेशनेल हाग्रानिफ्राय अरां नेशनेल बे पार्क दंना जोंहा मानसिफ्रा नायनो थाङो बेहाय रिजार्भआव अरां रिजार्भआव मोसा नायनो थाङो सोरबा बिदिनो टुरिस्टफोर दावबाय फैयो. दा बेनिफ्राय माखासे मानि मोसाया ओंखारबोदों जाहैदों आरोना गामि फारसे ओंखारबोनानै बिदिनो माइ हाबाय थानायखौबो गाग्लोबदों. नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय. दा लोगोफोर आं मैया मोनसे मोसा अरजानाय भिडिअ बानायनायाव गोबां मानसिफ्रा फोथायाखै आरो खायफाबा फोथायदों. जायबा बे कपाटी साइडनि जायबा माने दरं डिस्ट्रिक्ट गोलैयो, जायबा सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो, जायबा जोंनि एरियानि आरोना नैबे साइडनि मानसिफ्राल' फोथायदों. गोजाननिया गोबाङानो फोथायनो हमाखै. आरो बाक्सानिबो गोबां कमेन्ट खालामदों आंनाव. बाक्सानिफ्रायबो मोसा ओंखारदों होनदों आरोना. बाक्सा मा जायगानिफ्राय ओंखारदों आंबो बारा मोजां इनफरमेसन मोनाखै आरोना बेखौ. दा माखासे मानसिफ्रा जोंनि कार्बि आंलंआवलाय माला फैगोन मोसायालाय बेफोरबायदि होननानैबो कमेन्ट खालामदों आरोना. जात कमेन्ट खालामो मानसिफ्रा. दा गोबाङा माने सिरियास लायाखै. नोंथांमोना जायफोर मिथिदों नोंथांमोना एसे सिरियास लाब्लानो जाबाय, एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय. माने जुनार बुस्थु बियो मा समाव माला मोनफैगोन, माला बबे खनायाव थाखोनानै नोंखौ अरनो हागौ, नोंखौ आक्रमन खालामनो हागौ रावबो बुंनो हाया आरोना. दा गोबां मानसिफ्रा ओरैबायदि बुंनाय बायदि जायो, मोनसे डायलग दङ, डायलगथ' नङा बियो मोनसे स्ट'रिखौनो होनदो. बे रियेल काहानि जानो हागौ आरोना. आगोलनि दिनाव सासे लावखार दंमोननो आरोना. सासे लावखारा मोसौ गुमबाय थादों जाहैदों. बे मोसौ गुमबाय थानायाव बियो सानसेखालि गामिनि रायजो राजाफोरखौ हस्रि खावनानै मोसौ गुमबाय थानायाव मोसा अरदों होननानै हस्रि खावनानै लेंहरजोब्बायनो. बेवहाय दानाथ' मानसिफ्रा मोसा अरमारदों सानबाय आरोना बै लावखारखौ. खिन्थु लावखारा दंफां सायाव गाखोनानै गाव मोसौ गुमबाय थानायाव ओरैनो मानसिफोरखौ लेंहरफुंबायना बियो. खिन्थु मोसायानो अराखै. ओमफ्राय दाना नेक्स्टआव मा जामारखो, दाना मोसाया अरमारबाय बेखौ. मोसा अरनाय समाव रायजोफोरखौ लेंहरबाय, खिन्थु बे थगायबायना फार्स्ट टाइमाव. ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव रावबो फैयासै आरोना. नैबेबायदि जायो आरोना. बेनिखायनो नोंथांमोना नंखाय दासान. बे माने जामारदों आरोना जोंनि जायगायावनो. आं दा नोंथांमोननो मोनसे क्लिप्स देखायगासिनो दङ. बाघ बुलाए नहीं मोसा फिसाबो मोनदों आरोना. माने मोसाया 25थासोनि बारा ओंखारदों जाहैदों आरो. 25थासोनि बारा हाग्रानिफ्राय गामियाव फैदों आरो. ओरै गोबाङा कमेन्ट खालामनानै सोंदों आंनाव बबे डिस्ट्रिक्टनि होननानै. जोंनि बे अरां नेशनेल हाग्राया सनितपुर आरो दरं डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गोलैयो आरोना. सनितपुर दरं डिस्ट्रिक्ट. बेनिफ्राय जोंनि उदालगुरियाबो खाथि जायो, बारा गोजान जाया. जोंनि माजबाटनिफ्राय बारा गोजान जाया. मथा मथि 1 घन्टासोनिल' लामा अरां नेशनेल रिजार्भसिम आरोना, अरां नेशनेल पार्कसिम. आरो बेरे फुंजानि माने मोसौफोरखौबो होसोथिंलाबायदं आरोना मोसाया. नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय. दा सोरबा माखासे भिडिअखौ आगोलनि होनना बुंदों, खिन्थु भिडिअआ आगोलनि आरोना. नैबे माने लामायाव मोसा ओंखारथेनाया माने गारिजों थांदोंमोन नालाय बिसोरो. बे भिडिअआ आगोलनि, खिन्थु दा जानाय जाथाया मैया दाखालि बावैनिनो आरोना. जोंनि बे एरियानिनो, बे अरां नेशनेल बे
रिजार्भ खाथिनिनो आरोना बियो अरां नेसनेल रिजार्भनिफ्रायनो ओंखारबोदों बियो मोसाया माखासे मुस्लिम बांगाल गामिफोरा अरां नेसनेल रिजार्भजों नांजाबनाय आरोना बिनिखायनो हाग्रा गुदु जानानै दंजोबो दायोथ' माइफोरबो हाखाङाखै जायगा बिनिखायनो माइ हानाय मानि मोसाया थाखुमानानै जाहारबारिफ्राव बबेबा जार्मनबारिफ्राव थाखुमानानै अरख्लाबलाबायदों आरोना मानसिफोरखौ दा अमा बोरमा मोसौ बेफोरखौबो लानानै थांनो हागौ नोंथांमोना एसे साबधान जाब्लानो जाबाय मोनानाय लोगो लोगो नोंथांमोना न' सिङाव थाब हाबा आरोना गाव गावनि न'फ्राव थाब हाब बाहेरफ्राव बारा ओंखारलाबायनाङा आंनिफ्राय बेनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय नोंथांमोना गुरैयै दाला आरोना नंखाय दासान नोंथांमोना मोसा बुस्थुसो बियो माने खुनु रावखौबो माने सिनाया आरोना बियो बेदरल' जायो बियो डेन्जार माने मानसिबाबो हगारनाय नङा बोरमाबाबो हगारनाय नङा अमाबाबो हगारनाय नङा आरोना दा माने अरां नेसनेल रिजार्भ अरां नेसनेल हाग्रानिफ्राय 25थासोनि बारा मोसा ओंखारदों गामियावबो फैनानै फिसाया जादों आरोना मोसा फिसा जादों जोनोम होदों मोसा बिमाया दा बयखौबो एसे साबधान जानानै थानो खावलायदों आरोना फरेस्टारफोरा दा बिसोरबो माने नागिरगासिनो दङ मोसाखौ खायफाखौबा मोनबायबो होनदों आंनि कमेन्टआवबो माखासे नोंथांमोना कमेन्टखौ नायोबा मिथिगोन आरोना जायबा माने बे गामि खाथिनि अरां नेसनेल हाग्रा खाथिनि अरां नेसनेल रिजार्भ खाथिनि बिथांमोना आंनाव कमेन्ट खालामदों दा बे जाथाया कपाटि साइडथिं जादों आरोना दरं डिस्ट्रिक्टआवनो जादों बियो दरं डिस्ट्रिक्ट गोलैयो ओरैजाय दरं डिस्ट्रिक्ट एसे नांहैयो आरो सनितपुर एसे नांहैयो उदालगुरियाथ' नांजोबा नालाय एसे साइडसो थाङो दा गोबाङा आंनाव कमेन्ट खालामनानै सोंदों कार्बि आंलंआव माला फैगोन क'क्राझाराव माला फैगोन मोसाया बेफोरबायदि सोंदों आरोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जाय जायगायाव मोसा ओंखारदों जायबा नोंथांमोना अरां नेसनेल रिजार्भनि खाथि खाला गामि दङ नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय आरो बाक्सायावबो खोनानो मोन्दों ओंखारदों होनना बुंदों बाक्साथिंबो मोसाया खिन्थु खायफा मानसिफ्रा आगोलनिसो बे भिडिअआ फुरानासो मासो होनना बुंदों आरोना खिन्थु दा माइ हाबाय थानायाव आगोलनिबा बोरै अरख्लाबनो मोनखो दाथ' माइ हानायानो जोबाखैना आगोलनिया जाहैबाय बै लामायाव थानाय भिडिअ जायनाखि गारिजों थांबाय थानायाव मोसाया बारस'दोंमोन नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय बेसो आगोलनि फुराना भिडिअमोन आरोना दा नोंथांमोना गोबाङा बायदिसिना कमेन्ट खालामदों जाय जायगायाव जादों बिसोरसो मिथिदों जाय जायगायाव मोसाया अरमारदों बिसोरसो मिथिदों बिसोरसो आंनाव कमेन्ट खालामदों दा नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय जाय जायगायाव ओंखारदों बाक्सायावनो होन बा जोंहा अरां नेसनेल रिजार्भ बे हाग्रा खाथिनि गामिफोरानो होन नोंथांमोना एसे साबधान जानानै था जुदि मोसाया अरमारोब्ला नोंथांमोना पात्ता मोननाय नङा आरोना दा ओंखायनो नोंथांमोना गाव गावनो साबधान जानानै थादो दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय